हेलौ लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सुगिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरलायबाय आरो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदानै ब्लग लानानै फैलायबाय आङो नोंथांमोनहा दिनैनि आंनि ब्लगखौ अन्नानै प्लिज जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना दिनै आं जोबोद हेपि लोगोफोर मानोना दिनै आंहा बिनानावनि हाबा दङ नालाय दिनै आङो थारंगुरियावसो दंफैयो दा बिनानावा आंखौ मेकआप खालामनो लेंहरदों नालाय ओमफ्राय दा बिनानावखौ मेकआप खालामनो फैदों आं बेनो जोबोद हेपि बिनानावखौ एसेब्लाबो सिम्पोल मेकआप बानायनो होननानै बिनानावा लेंहरदों नालाय बांद्राय हेभि मेकआप नाङानो ओमफ्राय दा बेखौनो आङो मानि खालामनो होननानै फैदों आरोना स' दिनैनि ब्लगखौ नोंथांमोनहा अन्नानै जोबजासे नायलां आरो आंनि बिनानावखौबो नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरोना Ada udah मोनसोलि साइसथारदों सोङा हौवा गोदान लागोआबो मोनफैबाय नै गारिनिफ्राय दासो ओंखारदों बिसोरबो मोनफैबायानो माखासे हाबलांबाय ओमफ्राय माखासेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय नै Jalan zai tilu tipu magi
गोदान बिब्थै जायो नोंसोर लांगोन हिनजाव गोदान 사하고 있거든. 현장보다 지나고 있지. 합사처럼 해. 야, 얘 현장보다 많이. 많이.
통대. 야, 가고 거기가 라는데 마와에 흔들리고 다 같이. nó má rồi 프라이팬이 가리야. 뭐가 소대 나보가 그래. nó thằng á chứ 모바일. 오라네. rồi không à cái này rồi mua phần này sẽ rồi mua 안 가. 흐름 봐. 안 가려. 저보다 나 그래 아 약간 아 수민아 방금 돼 오카나간 많이 인자 오래나 만 비슷하다간. 오카나간 좋은 đang nay cái vậy này 저보다 니까 요즘 당신? 뭐요? 뭐 보이시? Đây, bây giờ chúng ta khơi gì bệnh gì đây? 이 장군님,